बिटिआरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगा गवालपारा धेमाजि कार्बि आंलं बर'फ्रा दिनै गोसो गोरबोआव केन्डेल लाइटिं खालामदों। दिनै आसामाव 5,000निबो बांसिन जायगायाव केन्डेल लाइटिं बिदि प्रग्राम खालायदों। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दं आरोना। दिनै बे समाव जों माखासे बाथ्रा सावरायलायनोसै लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो मोजाङै मिथिगोन आरोना। आसा खालामो नोंथांमोना बयबो नायलांगोन भिडिअखौ। जोंहा डिआर नाब्लानि फारसे जि हियारिंनि बाथ्रा दिनै दङ, जों मैयानो नुबाय गोबां बे डिआर नाब्लानि थाखाय केन्डेलिं आरो आर'ज गाबनाय बेबायदि गोबाङाव खालामबाय। डिआर नाब्ला सारा जेन गनायखौ मोननो हायो बेनि थाखाय आसा खालामो बयनिबो आर'ज गाबनाया फिथाइ महरै जाफुंगोन आरो डिआर नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। आं नोंथांमोननो बेखौसो दिन्थिनो नागिरदों। गोबां जायगायाव दिनै नङा मैया आरोना मोनाबिलि समावनो आर'ज गाबबाय आरो गोबाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो। बेबायदि डिआर नाब्लानि थाखाय नाब्ला सारनि थाखाय आर'ज गाबदोंमोन। बै समाव गोबां बिबुंथिफोर दं माखासे, नोंथांमोना नायनानै लांदो आरो बबे बबे जायगायाव माबायदि सोर बोरै बेबायदि केन्डेलिं आरो आर'ज गाबनाय हाबाफारिफोरखौ लादों गावबा गाव न'खर गामि हिसाबै ओनसोल हिसाबै जथुमसे बयबो लादों आरोना डिआर नाब्ला सारनि थाखाय बिदि आर'ज गाबनाय हाबाफारिखौ। नोंथांमोना नायलांदो, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन अननानै। नायलांगोन होननानै आसा थाबाय। जानाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो खर'नि बिबान खर' रुजुनानै खाथियाव मोननानै मैखोम नार्जारियाबो जिउ दान होनानै बेनि जिउखौ दोनै आरो रायजो राजा बर' हारिनि गेजेराव उदां खालामनो होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेखायनो दिनै आसामनिफ्राय दिनै उदां खालामनानै होदो हे आफा अबंलावरि। नोंनि लिरनायाव आइमा सरस्वती नोंसोर खुलुमबाय रायजोफोर। दिनै बेयाव प्रेयार एन्ड पिस केन्डेल लाइटिं। प्रेयार माने आर'ज, पिस माने गोजोन, केन्डेल लाइटिं माने जों ममबाति सावनाय। मानि थाखाय ममबाति सावदों दिनै जोंहा डिआर नाब्ला हारि उदांस्रिनि थाखाय थैथाम गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव दङ। दिनै बार नाजानायनि गेजेरजों दिनै सेसन कर्टआव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय। दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनदों। नाथाय मोनसे बाथ्रा, गाबोननि समाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेल हियारिं दङ। बेल हियारिं जोबथा, बेल माने गनाय, हियारिं माने खोनासंहोनाय रायजो राजाखौ। गाबोननि समाव फिननाय रिजाल्टआ मा जायो? दिनै बर' हालामनि रायजो राजा बिटिआरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगा गवालपारा धेमाजि कार्बि आंलं बर'फ्रा दिनै गोसो गोरबोआव केन्डेल लाइटिं खालामदों। दिनै आसामाव 5,000निबो बांसिन जायगायाव केन्डेल लाइटिं बिदि प्रग्राम खालायदों। जोंबो दिनै आसा खालामदों, फोथायदों, जों इसोरनियाव अबंलावरिनाव जों आर'ज गाबदों गाबोननि सानाव बेल हियारिंआव जाहाथे जोंनि डिआर नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनानै जोंनि बर' फिसा आइ आफा आबै आबौ साफ्रोमजोंबो जाहाथे खौसेथि गोरोबफैनानै मोजाङै सावरायनानै बर' हारिखौ मा लामायाव दैदेनलाङो, मा मोजां लामायाव मेगन खेवनानै होयो जों बिथांनि सायाव। दिनै अनेक राजखान्थि हान्जाफोरा साननो हागौ, दिनै सोरबा राजखान्थिफोरा बाजानो हागौ, नाथाय जायहा बर'नि थै दोङो, जायहा बर', जों इयुनाव बर' हिसाबै थांनानै थागोन। बे बर' सुबुंफोरा दिनै केन्डेल लाइटिं खालामदों। दिनै बेयावल' नङा, दिनै दाब दाब जायगा दिनै माजबाट इउनाइटेड फरामनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे गामियारिफोरखौ जों लिंहरदोंमोन। बिथांमोना बुंदों जोंनि गामियावनो दाब दाब गामियाव जों खुंगोन। बाथौआरिफोरा खुंदों, ख्रिस्टानफोरा खुंदों, सोरबा ब्रह्मफोरा खुंदों, सोरबा जयगुरुफ्रा खुंदों। बर' फिसाफोरा उन्दुना थायाखै। नाथाय जों दिनै मानो सोरबाबा अनेक राजखान्थि हान्जा दैदेनगिरिफ्रा गाज्रि साननो हागौ, नाथाय राजखान्थिया जाहोआ। राजखान्थिया जाबाय साननैसोनि थाखाय, नाथाय जों हारिखौ उदां खालायनाया जाबाय जों अरायबो हारिखौ सानफ्रोमबो जों मोजां लामाजों दैदेनलांनांगोन। ओंखायनो जों दिनै डिआर नाब्लाखौ उन्दैनिफ्राय गेदेर गासैबो जों बर' फिसाफोरा सिनायो। डिआर नाब्लाया जाबाय बर' हारिखौ
उदखारिनि आखाइनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय हाथियार आखायाव लानानै दिनै आवगायदोंमोन बिथाङानो फार्स्ट चेयारमेन अफ बै समाव BSFमोन BSF समनिफ्राय बिथाङा दैदेनबोदों दिनैसिमबो बिथाङा NDPनि फाउन्डार चेयारमेन अफ XNDP दायो जों XNDP हिसाबै जों बुंनांगौ बायध' जाबाय दिनै जों फोथायदों अबंलावरि आफा इसोर आनान गसाइनाव जों आर'ज गाबदों गाबोननि समाव बिथाङा उदां जागोन ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनाबो दिनै केन्डेल लाइटिंआव फैनो हायाब्लाबो गावनि उन्दुनायनि सिगां जानायनि सिगांब्लाबो आफा इसोर आनान गसाइनियाव आर'ज गाबगोन होननानै आं फोथायदों। गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दायो आङो दिल्ली थांगासिनो दङ। थांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गाबोनहाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे रिपिकान सार, जोंखां सार, आवगाय बिथां, खोरोमसार बिथां आरो राजु सरकार बिथांमोननि CBIनि सुप्रिम कर्टआव हियारिं दङ। दा बेखौ मा रिजाल्ट फैयो बेनि सोमोन्दै खोनासंनो थाखाय दायो आं थांगासिनो दङ। आंजों लोगोसे मानगोनां मेडाम अनजालि आरो जोंनिनो सिगांनिफ्रायनो नांथाबोबाय थानाय एडभकेट मानगोनां मानास रनिया सार। दा दिनैहाय जेरैबायदि गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि जांख्रिथायारि लोगो बिथांमोना जेरैबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों केन्डेल लाइट सावनायनि गेजेरजों इसोर आफानाव गाबोननि रिजाल्टआ मोजां जानायनि जेरैबायदि आर'ज गाबबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोननि आर'जआ खोनासंजागोन आरो जोंखौ इसोरा बोर होगोन आरो गाबोननि रिजाल्टखौ मोजां खालामगोन होननानै जायखिजाया मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै आंहाबो फोथायनाय दङ। बेनि थाखायनो दिनै जोङो दिल्लीयाव फैबाय थादों। जायखिजाया गाबोन 11थासिमाव रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो मोननायजों लोगोसे निस्सय नोंथांमोननोबो आङो फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनाय जागोन। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि गोजोन्थों। नभेम्बरनि 28 खालार 2023 मायथाइनि जों दिनैहाय 28 खालारावहाय जों दिनै केन्डेल लाइटिं हाबाफारि लादों तामुलपुर डिस्ट्रिक्ट XNDP इउनिटि फर्म हिसाबैहाय। बे केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो जाहैबाय गाबोन 20 खालारावहाय नभेम्बरनि जोंनि NDP गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारनि सुप्रिम कर्टनि हियारिं दङ। बेनि थाखाय जोङो दिनैहाय केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो बेनो जाहैबाय सारनि जाहाथे हियारिंआ जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै इसोरनियाव आर'ज गाबदों। XNDP जानानैहाय बेनिखायनो सारजों लोगोसे जोंनिया XNDP लिडार्स आरो केडार्स गासै सा 6नि जों हियारिं दङ गाबोन सुप्रिम कर्टनि। बेयाव जाहाथे सारमोननि गासैनिबो जुदि रिजाल्टआहाय जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै XNDP इउनिटि फर्मनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानानै जों दिनैहाय केन्डेल लाइटिंनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जाहाथे सारमोननि हियारिंनि फिथाइया जाहाथे मोजाङै मोजां फिथाइ जों मोननो हायो बेनि थाखाय इसोरनाव जों आर'ज गाबनाय जाबाय आरो बेखिनियानो। बिनिफ्राय जाहाथे जों तामुलपुर डिस्ट्रिक्टनि XNDP इउनिटि फर्म जानानै जों खावलायगोन जे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय जाखिनि बर' माहारिनि फिसाफोर दङ जाहाथे इसोरनाव आर'ज गाब। नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ मा बाथ्रा फोरमायलांखो गोबाङानो। जोंनि आसा खालामनाया बेनो दियारनाब्ला सारा मोजाङै मोजां दिनै फिथाइखौ मोननो हागोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोना नेनानै थादो आरोना दा मोनाबिलिहालागै आरोना फिथाइखौ जोंथ' फोथायखादों मोजाङानो जागोन होननानै ना। भिडिअखौ गोलाव खालामबाय एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। सोरबाफोर गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना चेनेलखौ। दोनथ'नोसै एसेयावनो बाय।